এজন বড়ো মানুহে नोंथांनि दोलोआबो गोबां गोख्रों बिसायख'थि। देवस्रियाव आदिबासि समाजनिफ्राय बिपिएफआ फ्राय जोबनायनि लामायाव फैगासिनो दङ आरो दिनै बेनिनो मोनसे खामानिखौ जों मावनाय जादों। खोब गोजोननाय मोनदों। जोंनि हाबाफारियानो बेनोखा, गथिखे बेखौ जों मावलांबाय थागोन। सार प्रमद बर' हाटाव बिटिआरनि थिखादारफोरखौ बासाय, प्रमद बर' हाटाव बिटिआरनि साहा गला मैगं दखानफोरखौ बासायदों होननानै बिपिएफजों थानाय जेसेबां माने थिखादारफोर दङ बिसोरो मोनसेबो खामानिखौनो मावाखै, गथिखे बिसोरनो जों पास फैसाबो होआ, गथिखे बासायनायनि बाथ्रायानो फैनो हाया। आरो मैगं गला मा गला बेफोरखौ जोंनि प्रमद बर' बिथाङा पेन्डरनि दारै मानावगोन बिथाङा दिनैसिम 5,000 होबोगासिनो दङ। गथिखे बिथांमोननि जा बुंनाय बेथ' माने अनला ओंख्रियाव आगान थायोसो, माने सावख्ला मानसिफ्रा बिमा बिफानि सायाव बामजानानै जेरै हान्थिनो नागिरनाय बिपिएफनि केरेक्टाराबो बेनो, बेखौ बयबो मिथिखागौ। मानोना बिसोरो फावसावलिया मोनसे संगठन, बिपिएफखौ जोङो फावसावलिया होनबाबो गोरोन्थि जाया। सार नोंथांमोननि सरकार फैनायनिफ्राय जि गलादारफोर आरो फानग्रा बायग्रानि खम अनजिमा जाबाय होननानै बुंबाय थादों, खम जाबाय। थारमाने 2 नाम्बारनि थाखाया जोबस्रांबाय, नंखायनो 2 नाम्बारनि थाखाय जोबस्रांनायनिखायनो मानसिया सिनसियारिटिया बारा फैबाय, इक'नमि होननाय बुस्थुखौ सिनायनो रोंबाय। आगोल इक'नमि नङामोन, हाग्रामाया जौ लोंनाया 1,03,000 थाखानि बथलसे जौ लोङोमोन, बथलसेनि दामा 1,03,000 हाग्रामानि लोंग्राया आगोल। दा माबायदि लोङो मिथिया, हयथ' दा गैजायैखाय लोंनाय नंला खोमा। हाग्रामा मोना हरसेयाव थास गेलेयोब्ला 3 कोटि 4 कोटि 10 कोटि गाहाम समनि खालामना गेलेयोमोन, दा हयथ' बिसोर भिखारि जालांबाय, नंखायनो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। बाजार बाजार बिसायख'थि फोसावदिंबाय थादों, बेखौथ' जोंना दाखालि गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंखाबाय, आं बिसेस बुंनो नागिरा, मानोना बे गुंग्रे फेदला फेदलि मानसिफ्रा माने थियेटाराव एनाउन्स होनाय बायदि होलाबायबाथ' राजखान्थिया जाया, आरो राजखान्थिनि बे खोन्दो नङा। सार हाग्रामा बिथाङा प्रमद बर' सारखौ मुर्ख बदमाइस बायदि बायदि रावजों सोंखारिदों। मुर्खआथ' हाग्रामायासो मुर्ख, जाय मानसिया आंहाथ' साननाय दङ बियो अरिजिनेल सार्टिफिकेट BA pass नंगोना नङा। गोदोनि बिसोरनि समावहाय 2 नाम्बारनि सार्टिफिकेट बिराद मोनोमोन, आं बेखौ इनकुवारि खालामनोसो खावलायनांगौ, आंहा डाउट दङ, इनकुवारि खालामनोसो खावलायनांगौ बिथांनि रोंनायनि सायाव, बिथांनि रोंगौथिनि सायाव। सार्टिफिकेटआथ' बायबानो मोनोना, गोबां मानसिया बायनानै लादों, बेखौ जोङो प्रुफबो दङ। खिन्थु हाग्रामानि बेलायाव जोंहा इनकुवारि खालामनो गोनां दङ। आरो बेजे बेसेबां गियानि, बिनि बुंनाय, बिनि रायनाय, बिनि थाबायनाय, बिनि जानाय लोंनाय, बिनि आखल, बिनि केरेक्टार, बिनि माने साननाय हनाय, बेयावनो जों मिथिनो हागौ। गथिखे गुबुनखौ मुर्ख होनायनि सिगां गाव बेसेबां गियानि बेखौ सिनायना लानाया मोजां।